Hi everyone, नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ बावहरनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङैनो दं दासान्दि इसोरनि अननायाव। ओमफ्राय लोगोफोर दिनै आं मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आरोना बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोनजों। ओमफ्राय बे ब्लगा एसे सिगांनिनोमोन आरोना, ओमफ्राय आं दिनैसो होबाय। ओमफ्राय अब्लाबो नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांदो। दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोंहा बियानैनि दै सारनाय दं आरोना लोगोफोर। आं दा बेयावनो खामानि मावनो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आंजों लोगोसे बिनानावबो दङ, उनावहाय थाबायबोगासिनो दं आरोना बियो। ओमफ्राय दायो थांबाय थाग्रोनोसै लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों दिनैनि भिडिअखौ जा एसे हायो नायलांदो। ओमफ्राय नोंथांमोनजों जा एसे हायो बेखौनो एसे शेयार खालामनोसैलाय मेम'रि हिसाबै। ओमफ्राय नोंथांमोनहाबो एसे नायलांदो आंनि भिडिअखौ दिनै बिदिबा। थ' लोगोफोर बिदिबा थांग्रोनोसै, सहैग्रोनोसै आरोना जोङो। ओमफ्राय दायो थाबायलांगासिनोखा जोङो नै। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअआ ना गोजां बोथोरनिनोमोन आरोना, नाराफ्रानो दंजोबो। ओमफ्राय दायो थांगासिनो दं नै जोङो लामाजोंहाय बिनानावजों आंजों आरो। ओमफ्राय जोंहा गोजां बोथोरनिबो माइ गायदोंमोन आरोना। ओमफ्राय आंनि भिडिअआ बेसेबा लेट जाखो, दैज्लां बोथोर सफैलायबाय मेसें बोथोरनि भिडिअआनो। माने एक्सुवेलि आं हगारा होननानै थाथ'दोंमोन आरोना एसे। ओमफ्राय भिडिअआवबो माने भिउबो जाया नालाय, बेखायनो लोगोफोर आं इउटुबाव भिडिअखौ होथ'थाराखैमोन आरोना। ओमफ्राय दाथ' चेनेलखौ बेबायदि भिडिअ होआलासिनोबो दोनजाबाय थायाना, बेखायनो आं दिनै इडिट खालामनानै होबाय आरोना लोगोफोर। माने बियानैनि थाखायबो मेम'रि हिसाबै थागोन आरोना, बेखायनो आङो बिदि साननानै उनावहाय दायो होफिननाय जाबाय आरोना। ओमफ्राय आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय बिदिबाथ'। ओमफ्राय नै लोगोफोर सफैनानै जोंहा आयंमोनहाय लाब्रा हागासिनो दं आरोना दायो। ओमफ्राय नै जोंबो सफैबाय। ओमफ्राय नैबे बाजैनिनो फिसाला जायो आरोना जोंहा, बाजैया बेनो। ओमफ्राय नै आयंमोनहा लाब्रा हानायाव बेस्थ'थार। बाजैमोन आयंमोन जाय जाग्राया जादों, जाय सायग्राया सायदों बिदि आरो। ओमफ्राय नै जोंहा आयंआ ओंखाम जागासिनो दं, दाबो जाखाङाखै आरोना, हारसिङै होख्लायगासिनो बे जानाया। ओमफ्राय नै दायो बिदामोनहा दै बिहरदों आरोना, दायो दै लायनानै होफैग्रोनोसै आरोना आङो। ओमफ्राय बिस्रा जापानिसनिनो ओंखाम ओंख्रि संग्रा। नै बानलुखौ माबासो देखां दै नांगौ जाहैदों बिसोरनो, ओमफ्राय होफैबाय आं। गोथाव सं दे। अमा बिथै नोंसो नुला नै उखुन्दैजोंनो न'फ्रा नायजाखाया, बिलाइ मानखोजोबलायलायनाय। ओरै मा दालि जोंना संग्राफ्रा बिसोरसो जागोन, जों जाग्राल' जागोन हिनजावफ्रा। गोथाव ना आयं? फैगोन मा जुमाय मावदों? दिनै मा जादों होनदों आरो खिथालाय। ओइ खिथाद' दिनै मा जादों होनदों? जानायाथ' आंनि फिसाज्लानि दै सारनाय जादों। बुरिखौ एसे फुरथि खालामनो नागिरदों आरो। औ, ओमफ्राय बेखौ खुंनो मोननानै नों जोबोद मोजां मोनबायना? गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों। औ जादों। ओमफ्राय नै लोगोफोर ब्लगारनि फावाफ्रा ओंखाम ओंख्रि संनायखौनो लानो रोङासै आरोना। ओमफ्राय नै दायो बुरिनो खाजि राननानै होबाय आरोना, बिसोरनो खाजि होग्रोबाय, बिनि उनाव ओंखाम होसिगोन आरोना। ओमफ्राय आं मानि खामानिनि थाखायबो बांद्राय भिडिअखौ मोजां लानो मोनाखै आरोना, जा एसे लादों बेखौनो मेम'रिनि थाखाय हगारना होबाय आरोना। आं दायो नै आयंमोनहा जानाया होगासिनो आरोना, संख्रि बानलु जाबाय। ओमफ्राय अमा एवनाय होबाय, दाउ एवनाय होबाय आरोना बिसोरनो। दायो बेखौ जाग्रोगासिनो। ओमफ्राय जाग्रोबाय थादोंसै लोगोफोर बिदिबा। नै गासैबो आरोना बिसोर जोंनि गामिनि गोजा। ओमफ्राय नै बियो आलासि आरोना माखासे, जोंहा बाजैनि बिमायंमोन दं आरोना। ओमफ्राय बाखिखिनि जोंनि गामिनिनो जोब आरो बिसोरो। बिसोरनो जोब आरोना गासैबो जोंनि गामिनि बिसोरो गासैबो। आंहा मोनखांनानैबो ओंखाम ओंख्रिखौनो खिथारोङासै, हाबाब देखायनोनो रोंला नै। बे जाहैबाय ना फ्राय एवनाय लोगोफोर, ना फ्राय एवनाय। ओमफ्राय आरो नैबे दालि, नैबे दालि जहल। जौ गोरान सोदों बियो, बे जाहैबाय आंनि बाजै। ओमफ्राय जौ गोरान सोगासिनो दं। ओमफ्राय नैबे दालि जहल, ओमफ्राय नैबे जाहैबाय लाब्रा, बे लाब्रा आरोना। ओमफ्राय नै बियो लाफा मैद्रु।
ओमफ्राय नैबे अमा एवनाय खोमसि नुलायलांलासो बे अमा एवनाय लोगोफोर नै एकदम ओमफ्राय आरो नैबावबा दं नै बे दाउ बेदर एवनाय आरोना मा दं पापर एवनायसोमोन ओमफ्राय नै हायखानानै दङ बुरि बुरिफ्रा जाखांबाय दायो नैबे खामानि मावग्राफोर जानांगौ दंबावो आरो आं जानो दंबावो ओमफ्राय नोंथांमोनहा सानैजों फिसालानि दै सारनाय जाहोना माबायदि मोनखो? मोजांफ्रा बरिया आं एसे लोंबाय ओमफ्राय नै जोंहा आब'जों आयंजों ओंखाम जागासिनो दं आरो मा ओंख्रि खिथादो दे लाब्रा मटर होनाय आलु लाब्रा लाफा एवनाय दालि दङ अमा एवनाय ओमफ्राय ना दाउ ओमफ्राय दाउ एवनाय बैयाव दुलियाव जादो दे आब' माथो दासो नोंलाय ओमफ्राय नै लोगोफोर जाखां लोंखां बुरि बुरिफ्रा मोसाबाय आरोना दसे ओमफ्राय जोंहा बिजानिया दाबो स्कुल गबोआखै दायो नुलाङासै आरोना बिसोरो गासिबो आंबो देखायनो मोनासै ओमफ्राय नै लोगोफोर आङो माने मिउजिकखौहाय कपिराइट फैयोना बेनि थाखायनो आङो भइस डाबिं होनो गोनां जालायबाय आरोना बेहाय लोगोफोर एकदम बुरि बुरिया बिराद गान मोसानायनि मा जागासिनो ओमफ्राय आङो नै हान्थु फुलुर फुलुरखौ होना होबावबाय आरोना बिसोरो मोसाबाय थासिगोन दायो एकदम डेन्जार मोसाबाय दहायनिफ्रायनो आरोना ओमफ्राय होना होगासिनो आंबो गानखौ एकदम मोसाथोंसै आरोना बेबायदियावसो फुर्ति एन्जय खालामो नालाय लोगोफोर ओंखारलांजोबो ओमफ्राय नै बेयो आंनि बिब' आरोना जोंहा बिब' बिनानाव दायो बुरि बुरिनो गान दामना होगासिनो दं आरोना गान दामना होगासिनो दं सानैजों माने मोसानो बिगासिनो नालाय ओमफ्राय लोगोफोर एबार फुरा बुरि बुरिया बिराद बेंगा भइस मोसाबाय आरोना ओमफ्राय आं भइसखौ होना होआसै आरोना इसिबां माने कपिराइट फैयो नालाय बेखायनो आङो मिउजिकखौ बन्द खालामनानै भइस डाबिं होनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बुरि बुरियाबो बिराद इन्जय लाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ इसिबां माने गोलाव खालामासै आरोना ओमफ्राय जानाय लोंनाय लाबाय थानो मोनासै बेखिनियावनो आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरोना बांद्राय गोलावद्रायबो जायो नालाय बेखायनो आं बारा गोलाव लाबाय थायासै ओमफ्राय भिडिअखौ आं दिनै एसेखिनियावनो फोजोबथ'बाय लोगोफोर बिदिबा नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव आंनि भिडिअखौ मोजाङै नायनानै लागोन होननानै आं आसा खालामो स' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय